बिमा हादरखौ इन्डियान आर्मियाव थानानै 18 बोसोर सिबिनानै आजिरा मोनबाय गरेस्वरनि सानजा बोग्रिबारि गामिनि बनरन्जन नार्जारिया। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि सानजा बोग्रिबारि गामिनि थागिबि बिफा रजत चन्द्र नार्जारि आरो बिमा बथाहि नार्जारिनि थामथि फिसाज्ला बनरन्जन नार्जारिया दिनै इन्डियान आर्मिनिफ्राय आजिरा लाना न'फारसे फैफिनबाय। बनरन्जन नार्जारिखौ गामिनि रायजो राजाफोरा बेन्ड पार्टी दामनानै गरेस्वर नोगोरमानिफ्राय न'फारसे रंजा बाजायै बरायदों आरो गामिनि रायजो राजाफोरा आर'नाइ गानहोनानै मान बावदों हादोर सिबिना फैनाय जवानखौ। भारत बिमा हादोरखौ सिबिनो थाखाय 2008 मायथाइनि डिसेम्बर दानावनो न'निफ्राय ओंखारलांनानै एडि आर्मी स्टाडियाव 18 बोसोर हादोरखौ सिबिनानै न'फारसे गिदिंना फैबाय बनरन्जन नार्जारिया। भारत बिमा हादोरखौ सिबिनानै न'फारसे गिदिंना फैफिननो हानायाव जोबोद गोजोननाय फोरमायदों बनरन्जन नार्जारिया आरो दायो पुलिस कमान्ड, इन्डियान आर्मी आरो नेभियाव खामानि मावनो गोसो जानाय ओनसोलनि लाइमोनफोरखौ फोरोंथाय होगोन होननानै फोरमायदों बनरन्जन नार्जारिया। बिराद मोजां मोनदों आं दिनै गामियाव फैनानै, मानो होनबा बेसेबा गोबावनि उननिफ्रायनो आं नाजाबाय थादोंमोन पेन्सन फैगोन होननानै, नाथाय पेन्सन इमान आसानिसो हेगारहरा मोजां मानसिखौ। गावखौनो आं मोजां होनना सानना बुङाखै, नाथाय आं बहुत गेम गेलेदों, हार गेम गेलेयोमोन माने गेलेयोबा थारमाने अफिसारफ्रा बहुत लाइक खालामोमोन आरो फिजिकेल इन्सट्राक्टरमोन, फिजिकेल जो भी कमजोर आदमी बा फिजिकेल कमजोर इनखो बिसोरखो माबा खालामोमोन, फिजिकेल माबा खालामनायमोन, मोजां मोनोमोन मानसिफ्रा मोजां आरो निजिनि इन्सट्राक्टरमोन आङो, मास्टारमोन। आं एडि आर्मि एयार डिफेन्स। मा समाव हाबदोंमोन? आं 2008 आव हाबदोंमोन, 8 डिसेम्बर। दा 18 बोसोर रानिं। माबायदि नाङो आर्मियाव खामानि मावनो? आर्मियाव बिराद मोजां, मानो होनबा आर्मि गावखौनो गाव गोग्गो माबा मोनो। इयुन जोलै सेंग्राफोरखौ मा बुङो, मा खावलायो? आं इयुन सेंग्राफोरखौ सानोखि इसोरखौ फिजिकेलि ट्रेनिं लागोन, मानो होनबा बिसोरो फिजिकेलि साफाया रानिंआव फेल जायो। बिनि थाखायनो आं रानिंनि थाखाय लिरना होनो हागोन कि आं 6 माहानि गेजेराव इसोरखौ रानिंआव पास खालामनो हागोन आरो। अनलि गामिनिखौ ना अर एभ्रिथिं माने जायबो फैयो आरो ट्रेनिं थियारि। उन समाव मा खामानि मावनो नाजानोसै, उनाव मा जायो बारा आंथ' उन फारसे जेबो सानाखै, दा सानथ'वाखै, उनाव मा जागोन मिथिया। खिन्थु दा गथ'फोरनि थाखायनो, जाय सेंग्रा गथ'फोरनि थाखाय बेफोरनि थाखाय सानदों जाखि पुलिस कमान्ड, पुलिसाव आरो आर्मियाव, नेभि जेरावबो भर्ति खालामनो थाखाय। गिबि बहा जइनिं जादोंमोन? आङो गुवाहाटि नारेंगि। एक्सुवेलि रानिं खालामदों आं माबायाव तामुलपुराव। जोबथारनायाव बबेनिफ्राय नोंथाङा न'सिम फैखो? दा आङो उरिसा गपालपुरनिफ्राय।